एबसुनि बारग' बुंथिगिरि, चिरां जिल्ला एबसुनि बारग' आफादगिरि, बिजनी दख'रा एबसुनि बारग' आफादगिरि आरो आथिखाल बिजनी जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि फनिन बर'आ रुंसारि जाबाय। चिरां जिल्ला बिजनी बर' बाजार खात्रिबारि गामियाव जोनोम मोननाय फनिन बर' बिथाङा जिउनि खावसे समखौ हारि सिबिनायनि हाबा मावबोनानै 47 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। थांनाय गोलाव सम बर' बिजों फोजाखांनाय आरो बर' हारि दानायनि गोख्रों हाबा मावबोनाय फनिन बर' बिथाङा माखासे साननिफ्रायनो देहायारि गोब्राब थासारियाव फाहामथाय लागासिनो दंमोन आरो बिथाङा दिनै फुंबिलिनि 7 रिंगायाव बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालाव जोबथा हां बोयो। मिथिनो मोननाय बादिब्ला देहायाव बन टिबि आरो लिभार गाज्रि जानायनि जाहोनाव थांनाय गोलाव सान देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दंमोन फनिन बर'आ। मख'नो गोनांदि फनिन बर'आ हारि आरो समाजखौ अरायबो सिबिनो आरो फोसाबनो मोजां मोनग्रा गोख्रों दैदेनगिरिमोन। बिथांनि रुंसारि जानाया थारैनो बर' हारियाव सुफुंख'हायै खहा जाबाय। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' बुंथिगिरि आदा फनिन बर' बिथाङा दिनै फुंबिलि समनि 7 रिंगायाव लवार आसाम हस्पिटाल देहा फाहामसालियाव रुंसारि जायो। फनिन बर' बिथाङा बिजनी आन्सलिक एबसुनि मोननै टार्म्सनि आफादगिरि जादोंमोन, लोगोसे चिरां जिल्ला एबसुनिबो आफादगिरि जादों मोननै टार्म्सनि थाखाय, लोगोसे मिरु एबसुनि मिसन क'र्डिनेटर जादों बड'फा मिसन फर सास्टेनेबल चेन्जनि। बिनि उनाव बियो 2019 मायथाइनिफ्राय 2021 मायथाइसिम बुंथिगिरि महरै दङमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि। आरो बिथाङा आथिखालसिम 2021निफ्राय दासिम बिजनी जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि जानानै दंबाय थायोमोन। दा बिथाङा अबथिरायै रुंसारि जाबाय, 47 बोसोर बैसोआव बिथाङा रुंसारि जानो गोनां जाबाय। बिथाङा दान मोनथामसोनि सिगां देहायारि जेंना जानानै दङमोन। बिथाङा खेबसेयैनो माने पेरालाइसिस जानानै हस्पिटालाव लांदोंमोन। हस्पिटालाव लांनायाव बिनाव बन टिबि मोननाय जायो। बन टिबियाबो अपारेसन खालामखांबायमोन, हारानि अपारेसन, बेबो साक्सेस जाबायमोन। नाथाय बिथाङा हरखाब बन टिबिनि टेब्लेट जाबाय थानायाव बिथांनि लिभारा हथादै फेलार जानानै दिनै रुंसारि जानो गोनां जाबाय। सानथाम एडमिट जानानै दङमोन लवार आसामाव, भेन्टिलेसन होनानै दङमोन। नाथाय बिथांनि देहाया मोजां अबस्थायाव फैयाखिसै। दहाय फुङाव बिथाङा रुंसारि जानो गोनां जाबाय दिनै 1 जुन 2026 अक्ट'खालि। बिथाङा हारिनि थाखाय गोबाव सम हाबा मावबाय। बिजनी कलेजनिफ्राय ग्रेजुवेसन खालामखांनायनि उनाव 2000 मायथाइनिफ्राय 2021 मायथाइसिम दुलाराय बर' फरायसा आफादनि आन्सलिकनि जिल्लानि मिरुनि बिबान लानानै हाबा मावगासिनो दङमोन। जोङो 26 बोसोर बिथाङा हारिनि थाखाय सम होबाय। दिनैहाय 47 बोसोराव 26 बोसोरखौनो बियो गावनि न'खर दानायनि संसार दानायनि खामानियाव नांथाबालासै दुलाराय बर' फरायसा आफादनि बर' हारिनि बर' राव थुनलाइ जौगानायनि थाखाय हाबा मावबाय। बिनि खुगायाव जेब्लायबो हारिनिल' खोथा ओंखारोमोन, संसार जानायनि, बिल्डिं लुनायनि, गारि बायनायनि बे बाथ्राफोरखौ जों बिनि खुगानिफ्राय खोनानो मोनामोन। सोरबाया जुदि गारि बायनाय रायलायोबा बेखौ बिथाङा बुङोसोमोन। बेबायदियै गावनि लाइफखौ खावसे लाइफखौनो सेक्रिफाइस खालामनानै दिनै हारिनो गोबांथार हाबा मावनानै होलांबाय। बिनि थाखायनो दिनैनि बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद गोबां गोदान सानस्रिजों गुबुन गोदान गोदान हाबाफारि गोसोखांनानै हाबा मावनाय बिथांनियाव दङमोन। आरो बिथाङा गावनि साख्रि बेखौबो नागारदों। दिनैहाय बिथांनो साख्रि जासिदोंमोन गोबाङा बेनो सुबिदा जासिदोंमोन। सोरबाया स्कुल खुलिनायाव कमिटियाव लाफानो थाखाय बिथांखौ लिंदोंमोन, गोबां सुबिदा बेनो होदोंमोन। नाथाय बेफोर गासैखौबो दुलाराय बर' फरायसा आफादाव थानायाव बेखौ नागारबोजोबदों। आरो हारिनि थाखायनो बेखौ बियो नागारबोजोबनानै दिनै बियो जोबथा अबस्थायाव गाव रुंसारि जानो गोनां जाबाय बेमाराव भुगिनानै। दा बिथांखौ जोङो गोबां नाजादोंमोन। आगरालानिफ्राय नेमकेयारनिफ्राय पाटनायाव अपारेसन खालामबाय, बिनि उनाव न'आव लाबोबाय, बिनि उनाव लवार आसाम हस्पिटालाव सोफिनबाय। नाथाय जोङो बिथांखौ गोबां नाजासेयावबो मदद फोथांनानै लाखिनो हायाखिसै, गोथाङै लाखिनो हायाखिसै। दा बिनि थाखाय जों दुखु थाबाय आरो बिथांनि जि न'खर, अनजालि बिसि लोगोसे सासे अनजालि फिसाजो फामि रानि बर', बिथाङा क्लास 7आव फरायगासिनो दङ। दा बिथांनि न'खरजों समानै दुखुनि बाहागो लाफाबाय, जाहाथे जोङो इयुनाव बिथांनि जि थालांनाय न'खर बेखौ जों अरायबो खौरां लाबाय थानो नाजागोन, जोथोन लानो नाजागोन। जिहेथु बेहा फिसा हौवा थालाङाखिसै, फिसाजो थाबाय, फरायगासिनो दङ। बेखायनो दिनै गावनि संसारखौबो आद्रा खालामनानै गावनि बिसि अनजालि फिसाजोखौ नागारलांनानै दिनै रुंसारि जाबाय। बिथांनि सोरगोआरि जिउमाया अरायबो आलो गोजोन थानो जायगा मोन्थों आरो आफा इसोरा अरायबो बिखौ आलो गोजोन थानो जायगा होथों। बयनिबो खाफालाव थ' सम थायो, बेबायदिनो बेयो आस'खान्दायै खम बैसोआव बिथाङा रुंसारि जानो गोनां जाबाय। बेखायनो जोङो बिथांनि सोरगोआरि आलो गोजोननि थाखाय बयबो बर' रायजो राजा, बिजनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा जाहाथे इसोरनि खाथियाव आर'ज गाबो, आङो बेखौनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायहरनाय जाबाय।